जाबो फ्लेनाय माने फकटेल होनना बुंदों बोराय बुरै मानसिफ्रा बुंलांदों दा बेखौ लिरनानै दोननायनि बेबस्था खालामनाय जादों जे गोदो दावखा राजा होननाय दंमोन बे जायगायाव दावखा राजानि फिसाजोफोर दंमोन फिसाजो सासे दङमोन ओमफ्राय प्रिन्सेस माने राजखुंग्रि बे राजखुंग्रिहा सासे गोसथोनाय दंमोन पिएनसि आरो बेजोंनो हाबा जानांगौमोन नाथाय दिनैनि दिनावहाय संक्रान्ति दिनावहाय बे प्रिन्सेसआ राजखुंग्रिया बयबो रायजो राजाफोरजोंनो जयै बे हाजोआव गाखोदोंमोन आरो थिखिनियाव दंहैयोमोन दा बे समावनो मिन्थिनो मोनबाय जे गावनि गोसो थोनाय जायजों हाबा जानांगौ बे सेंग्राया दावहायाव माने जिउ गोमाबाय दा बे दावहायाव जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै प्रिन्सेसआ बिराद दुखु मोनबाय दुखु मोननानै बियो इसोरनाव बाथौ बोराइनाव बियो ध्यान खालामबाय आराधना खालामबाय खालायै मा खालामबाय बियो जाया लोङानो माने बेवहायनो गावनि जिबनखौ माने जुदि माबादोंबा थैब्लाबो आफा इसोर नोङो आंनि मोजां मोननाय सेंग्राखौ जिउ होफिनदो आरो बिनि थाखाय आङो आंनि जिबनखौनो आङो दान होगोन होननानै बे माबाया प्रिन्सेसआ बे हाजो गोजौसिनावनो गावनि जिबनखौ बावदों ओंखायनो बिनि नामखौ बावखुंग्रि बे हाजोनि नामखौ बावखुंग्रि बावनाय राजखुंग्रिया गावनि जिबन बावनाय जायगा हाजो बिनि उनावनो बेखौ बावखुंग्रि होननाय जादों दा दिनैहाय फैयैहाय फेस्टिभेल खालामनायनि उनावहाय बेवहाय सोरबा मन्दिर बानायदों बाथौ मन्दिर बानायदों शिबा मन्दिर बानायदों रायजो राजाफ्रा बाहाय थांनानै खुलुमो निस्सय जायफ्रा मोजां गोसोजों खुलुमदों बेनिफिटबो मोनदों खोमा रिजाल्ट मोनदों खोमा आं बेखौ बुंनो रोंनाय नङा खिन्थु बेमारि मानसिफोर सोरबा लोमजानाय साजानाय सोरबा प्रेसार गोनां सोरबा सुगार गोनां सोरबा नार्भ प्रब्लेम गोनां मानसिफ्रा डेफिनेटलि बेखौ गाखोनानै ओंखारबोफिननायसिमाव बिनि नार्भआ गुसुं जादोंब्ला लावगोन प्रेसारा खमायगोन सुगारा खमायगोन गतिके
साइस्थ'नि बेनिफिट दङ, हेल्थ बेनिफिट दङ। आं बयबो रायजो राजाफोरनि थाखाय दानि बैसागुनि थाखाय गोसो सिंनिफ्राय गाहाम हामलायनाय हरबाय, शुभेच्छा हरबाय आरो बयबो गुबुन बोसोर बायदि मोजाङै बेखौ फालिनायनि दारैहाय समाजाव गोजोन लाबोनाय, बिदा फंबाय जाथि खुरमा अनलायनाय, गिदिरखौ सिबिनाय, उन्दैफोरखौ अननाय, बेबायदि मोनसे परिस्थिति जेन' फैयो जोंनि समाजाव, बेखौनो आं आसा खालामो। आरो बयनिबो नैबे गोदान बोसोरा मंगलमय जायो, बयनिबो गथ' गथाया लेखा रोङो, न'खराव सुख सान्ति फैयो, बेखौनो आङो कामना खालामो।